स्कुल ना कलेज बियो नोंथांमोनाथ' नुखाबाय जानो हागौ जे मोनसे स्कुल बा कलेजावहा सासे सिख्लानि खावलायावहा आखाइ होनाय बेखौथ' नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ निस्सय तो हेलो एवरीवन दिस इज बैक टू माय चैनल तो नैबे आंनि गरमारा अफिसियेल चैनलावहा जाय गोदान साबस्क्राइब एन्ड लाइक कमेन्ट शेयर खालामनानै थांनो दाबाव तो बिदिब्ला लोगोफोर भिडिअ फंनैसो खोथा बुंगोन नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयर खालामनो दाबाव आरोना तो आं बेखौनो बुङो जे जेनोखि दा कलेज ना स्कुल आं बेखौ बुंथ'लिया मिन्थिथ'लिया बाट स्कुलावबो दानिया दख'ना गाननो मोनो कलेजावबो दख'ना गाननो मोनो बाट आं बेखायनो बुंगोन जे स्कुलानो जा कलेजानो जा सासे सिख्लाया माने सासे सिख्लानि आखायाव सासे सिख्लानि मोदोमावहा ओरैबायदि गोसायै माने फंसे राव बुंनानै सोबादों आं बेखौ नुनो मोन्दों आं बेनि सायावनो फंनैसो खोथा बुंगोन नोंथांमोना मा सानो मिथिला बाट आंनि साननाया बेबायदि आरोना जायनाखि सिख्ला सासेया मानसिनि गेजेरावहा सोबादों बियो आंनि थाखाय मोजां जायाखै बियो कलेज सिङाव फरायनो थाङो ना फरायनो फैयो ना बुलायनो फैयो ना मोजां मोनलायनो फैयो कलेजावहा ना स्कुलावहा तो आं बेखौनो बुङो जे नोंथांमोना माबाफोर प्रब्लेम जानायावहा नोंसोर सल्भ खालामनो जे बाहेरायाव थांनानै सल्भ खालामजायो बा उनावहा फनफोराव लोगो हमनानै बा फनफोराव रायलायनानै सल्भ खालामजायो बिदि डाइरेक्ट आखाइ होनाया मोजां जायाखै बेवहाय बहुत स्टुडेन्ट दङ स्टुडेन्टनि गेजेरावहा नोंखौ जे सोरबा सासेया नोंखौबो जुदि आखाइ होयोब्ला नोंहा माबोरै मोनगोन आं बेखौनो बुङो लोगोसे जानला मेनला बेफोर खामानिखौ जे सानै हयैसो मावनांगौ आरो जानला मेनला बेफोरबायदि गोसथोलायनायनि थाखाय जे बे सासे सिख्लाखौ जे आखाइ होगोन बे नङा बाट नोंनिबो भुल जानो हागौ आरो नोंनि हौवानिबो भुल जानो हागौ बाट बिनिबो भुल जानो हागौ नोंसोर साथाम दङ साथामनिफ्राय सोरबा सासेनिबो गोरोन्थि जानो हागौ ना नोंनि बयफ्रेन्डनिबो भुल जानो हागौ बेखौ नोंनि बयफ्रेन्डनावबो सोंनानै नायग्रोनो हायो बाट बिदि आखाइ थिखोनाया मोजां जायाखै आरोना आंनि साननायाव आंनि हिसाबावहा बे कलेज ना स्कुल बेयाव मानसि एसेबां बुरजा दङ बिथिं सिख्लाफोर दङ बिथिं सेंग्राफोर दंना गैयामोन बाट आं बारा नायाखै सिख्लाफोरथ' मेरला दङ बाट बिसोरनि गेजेराव नों डाइरेक्ट आखाइ थिखोनाया माने मोजां जायाखै आरोना लासिंसिं जायोना गासैयाबो लासिंसिं जायो आरो नोंखौबो जुदि बैयो बा सोरबा सासेया बेबायदि मानसिनि गेजेराव आखाइ थिखोयोमोनब्ला नों बेलेगजों सोबा जायोमोनब्ला नोंहा बोरै मोनगौमोन आं बेखौ बुङो आंनि हिसाबाव मोजां जायाखै आरोना बेफोरबायदि नेक्स्ट टाइमाव मालाबाबो खालामनाङा जाहाथे इयुन गथ'फोराबो सोलोंलाङा बेफोरबायदि आरो बेफोरबायदिखौ आरो बुखांनायनि बे सासे भिडिअ लाग्राबो दंबावो भिडिअ लानोथ' नोंनो भिडिअ लानो होखादों आं मिथियो बेखौ जाय सोबाग्रा बेनो भिडिअखौ लानो होदो भिडिअ लालाय आं बेखौ होनि दिनै बेबायदि सिस्टेमनि साननानैसो होखादो बायदि मोनदों आंथ' नङाब्ला इमान थाब बे सोबानायावहाय सासेया बेलेगा भिडिअ लागोन बेथ' नङा मालाबाबो हाया इमिडियेट भिडिअ खालामनोथ' हायाना बे सिगाङावनो प्लान दङ आं दिनै बेखौ बुगोन नों दिनै भिडिअ खालाम भिडिअ खालामग्रायाबो ननसेन्ससो आरो भाई मालायनि लाइफखौ एसे साननांगौ गावनिखौल' एसे सानोब्ला जाया मिथिबायना आं बेखौनो बुङो आरो लोगोसे बहुतखिनि नुबोगासिनो आरो बेफोरबायदि भिडिअआ बहुतखिनि बुंबोगासिनो आरो नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे भिडिअ लानानै फैगासिनो थ' नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन आं बे भिडिअखौ बेसेबां फोजोबनोसै थ' दुखु नांदो मोजां नुवाखै बर' ट्रेडिसनेल ड्रेसखौ गाननानै बेफोरबायदि बुलायनाया बेफोरबायदि खमलायनाया मोनसे कलेज एबा स्कुलावहा थ' बेखायनो बुंबाय आं थ' बेखौ नोंथांमोना नायनानै एसे शेयार खालामनानै होदो थ' बिदिब्ला लोगोफोर बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन